थालिर मैगुन भाजा औवा मेवाइजों ना संलायनोसै लोगोफोर सोर बांगाल दा हाबा जादो नै आलु फिसा फोरानदो इयाव आलु फिसा जाला जानांगौ एकदम मोननोनो नागिरा दामानो बेसेबा गोसाखा ओमफ्राय नै जोंहानि सुपारि माखाया फाननोनो मोनाखै दाबो नै दाम जाबासो फानगोन होनना दोनदो सोरनोबा नांगौबा खोथा केजि 500 करिनो नैयाव आरो थाइजौ आसार फोरानदो ओमफ्राय नै नाथुर फोरानदो इयाव नाथुर गोरान थाइजौआ मोनबाय थाइसे थाइनै खामानि सोलिबाय दं इसुं खादो जोङो अरदाबनि मा होनदो थाइजौ जाखानो अ एसे जाख'नो हानाय नङा सं इ माखाया इनि फन फैदों नोंनाव नैबालाय ओइ आइनि सम्पतिया फुंनि बाजार नै थाइजौआनो जाख'नो हायाखै एकदमबारे दा मोनबाथाय मोनबाय मोनफ्रुजोब्बाय जाख'नो हालायि जासिगोन ओमफ्राय बे फिथाइखौ सिनायोना सिनाया लोगोफोर फावरा ना मा होनो फावरा कारनसो नागिरबाय दङ एकदमबारे जानाय मानसि गैया आलाय सिलाय जाजोब्बाय खान्थालखौ बावगारदो आङो दायो जागोन दे लोगोफोर नै फार्स्ट खान्थाल फिथाइ जोंहा बोथोरनि खान्थालखौ जानायमोनबा औवा मेवाइजों खान्थाल बेगर होनानै जानो हागौमोन अनलाजों दा नै दानथ'वाखैयानो दा आरो सानजौफु साइथिं बोरै जाबावो दायो जासिगोन लोगोफोर दायो जाबा खोन्थिगोन दे खान्थाल सोर लिंहरदो थालिर मैखुना गय जानोबा नों जाबाय गयखौ खासेया मा खालामदो नायनोबा र' ओइ मा खालामदो माइले मालायनि कमेन्ट नामा Andera माबोरै नुदो नैयाव आरो बाबाया बाजार खालामना दोनफैदो दालि सिनि सबाय सापात फुंनि बाजारा खावसे जाबाय मिठाइ खिनिखौ लांदां पारा जाना दं oyster mushroom मैया जादोंमोन इखो रेसिपिखौ लाबोनो हायासै लोगोफोर ओंखामखौ दिखांबाय आङो सानजौफुनिखौ सा लोंखांबाय थालिर मैखुनावनो खाख्लरगोन बिजौखौ जाबाय थालिर मैखुननिखौ आइथानि ना मानिमोन जानो मोनजानाय जाबायना दाबायदियाव थाइजौ दिन जाना हामदो गरमाव गोसानि दाब्रा लोङै आं दाब्राखौसो नांगौ जालायबाय सुस्राखाबाय मोजांसो नावबाय मोन नै थाइजौ जायांदो जोंहा सान्दुं गोसानि थाइजौमोन बा कालार मोजांथारसं
मोनजोबनाय आं औवा मेवाइ हादोंमोन नै हाखांबाय गोरा गोरायै होला नायाबो सुबाय आङो नै नायलांबाय थालायबाबो सेवदो oke ओंख्रिया मोनबाय नामा नै ओंख्रिया गोदौबाय दं मोनसिगोनानो हाफिनदो नोङो बेखौ फिसा फिसा जाबायसो आं फिसा जाखानायखौ थाइजौआ नै जाखांबायानो इसोरो आंसो दुगैनानै मोनजायाखै आं एसे जाना हरनि र' इयो माबा खानाया सोरनि आंनिनो नामा मायाव जागोन नोंलाय इयाव न'नि खुगायाव गोथाव जाना दं नामा दाबरन लानो नोंना गोथाव जाखायो दे बाथोनाबो गोथाव जायो आलुखौनो आं सं आलु बा उदैयाव गरम जायो नांगौ दायो जागोन दे दायो नै दायो होगोन दायो दल'था नै इसोरो ना मोदोमदो ना बेसेबा सिथें सिथा जाथारदो आरो सान्दुंआ दिनै दुंखावजोबदो लोगोफोर नैयाव सिमेन्ट बलायदों